Hello everyone, welcome back to my son of Bordland YouTube channel. लोगोफोर दिनैहाय आं मोनसे जायगायाव थांगोन थारमाने बाक्सायाव जायगाया माने फथा दैलाम होनना बुङो बे जायगायाव थांगोन ओमफ्राय आं दसे नै सैमा गेलेफैदोंमोन निकिखौ खारबोदि बायदि निकि बाग्रो ओय दिङा दिङा उनाव निकि नो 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 ओइ साला उनाव बाग्रायनानै खायला गला नै मिस्टिना रे हेल्प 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 ओइ ओइ तो आं बाक्सायाव मानो थाङो होनना बुङोब्ला दिनैहाय मोनसे गेट टुगेदार प्रग्राम दं जोंनिया आब्रा अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशननि बिनि मोनसे गेट टुगेदार प्रग्राम लादों बेहायनो थांगोन जों साब्रैबा साबा जालाङो क्लाबनिफ्रायहाय आं दसे उनाव न'निफ्राय ओंखारना थांगासिनो दं बिसोरखौ न'आव खाना गालांफिनबाय ओइ ओइ गोरजियासो खिन्थु बर'नाव थादों बांसिन आलासि जाबोदोंलै जों गोरजिया थाबोमोन आरो सासे माबा दंबावो लाबोबावगोन मा दंबाव लाबोबावनांगौ दंबाव होनदोंलै गोरजिया थाबैखाबाय दा गोरजियासो मिथिखासोरा जोंहाय खिन्थु बर'नावसो थादोंनो गोरजियाव आसामाव थाङाखै थाङो बालायखासै दा नों चिराङाव आलासि दोनना लाबावसै चिराङाव गावखौमोन आलासि गोदान मोनैसै मोननायालाय सोलायसै बारा जानायफ्राबो नै माबा गोरि उरासो दंजोबसै ना बेखौथ' जोंनि बर'फोरनि न'खरफ्राव मोनजाया नालाय क'क्राझाराव मोननाय दिखौ क'क्राझाराव मोनजादा जाग्रा बेसादफ्रानो सोलायजोबखाबाय चिराङावथ' जोंनि बेंटल थुक्राझार ओनसोलाव रावनिबो न'आव मोननाय गोदो राजा रानि माबा गानग्राया मा होनोमोनलाय गस्ला गानग्राया खेरा आखाबो ना मा होनो नलर ना मा बेबायदि दुखु मोनोलै बुस्थुआ जोंलाय सानदोंमोन हजोंनो रायजो जागोन दा रायजोआ सोलायबाय जोंनो सिबनो बाक्सायावसो थाफैबाय बे दा गोरजिया जोंबो मोजाङै आलासि मोनजाफैयो आरो बे गुवार आंनि दा मोनोनो आंनि मादो आङो मा होनांगौ खौला न'नि मानसिखौ सालाबानो मोनबा होफैदोंमोन नालाय साबाना जाबो जानो हागौ आयौ खानो हा लोगोफोर दिनैनि प्रग्रामाव दा खिन्थानायसै जोंनिया मोनसे आब्रा अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशन दङ नालाय नोंथांमोना मिथियो दिनै बेनिनो मोनसे गेट टुगेदार मोनसे प्रग्राम दं आरो मागोनि पिकनिक बायदि हमना लादो ना चिफ मागोनि पिकनिक आरो बियो ज' लोगो हमलायलायनाय बोसोराव खेबसे जायो ओमफ्राय देग्लायहाय बे जायगाखौहाय जोङो नैबे चिफ जेराव थायो दा बे खाथियावनो लादों फथा दैयाव लाबोदों आं एसे बाक्सायाव बोनानै लाबोदों फथा दै जों ओइ जोंहा मालारिस फैयोमोन नामा आदसा सर्टकाट जों फैबाय ओमफ्राय एसे जादलाबायनांबाय मागोनि बासिया बुसिया नानिमोन दंसोरलै ओरैहाय गावनि गामि बायदिबा मोनलाय सिनेमारा नोंलाय बिजोंलाय फथा दैलाम पिकनिक स्पट आदसा पिकनिक स्पटसोखा बुस्थुआ मेक्सिमाम बर' दङ ना मा बर'आनो बर' ओनसोल बाक्सानि बिजामादै जाहैबाय गोरजियासो गोरजियासो बर'नो बिसोरलाय गला गाखोनाय गाना बाक्सानिसो गला मोनालै आं फुङावखौ नुखादों नोङो रावखौबाय आं लोगोफोर नोंसोरखौ लांगासिनो दङ र' जों मोननो बारा गोबाव गैला बेनोसै नै देखा बे नामा गेट नालाय आदसा बे र' गेटखौ नायबावदो नै माबा गैला नो एन्ट्रि फि आसलसो माथो बरायग्रायालाय आदै जों सफैथारबायानो र' आनबक्सिं खालामगासिनो दं जायगाखौहाय 1 मिनिट र' हाजो ओरै जों
ओरै सोरबा र' देखायथ' आरो एसे नायगौ सोंबाय थादों नोंसोरो नायथारगौ हो 1 2 3 here we come yo लोगोफोर बेनोआनो बेहाय वेलकाम नैलाय वेलकाम ड्रिंक लोंनो वेलकम मागोनि नामा फंबाय मागोनि आदा मागोनि दे हेपि दमासि and welcome you मोजां आंनिलाय ओइ नोंनो होआ आरोखि आंनो this is not good injustice मारै जाखोरा माथो ग्लासा गिवलाया दा ग्लासा गिवलाया प्रग्रामा एसे स्टार्ट जाबाय जों चेले जाबाय हनै ओरै जागासिनो दं जों प्रेसिडेन्ट आरि माबागासिनो যেটা দরকার পড়ে ব্লাড ডোনেশন আমি দিও ওয়ার্ল্ড এনভায়রনমেন্ট ডেট আমি গছ পুলি ৰুওঁ লগতে কেতিয়াবা যদি বানপানী হয় বা কেতিয়াবা ৰিলিফৰ দৰকাৰ হয় আমি তাতো আমাৰ হাত আগবঢ়াই দিওঁ ঠিক তেনেকুৱা বছৰত আমি আৰু গোটেই সেই BTC অঞ্চলত প্ৰত্যেকটো ডিষ্ট্ৰিক্টত আমি এটা ইভেণ্ট পাতোঁ বছৰেকীয়া ইভেণ্ট আৰু সেইটো হয় বড়োলেণ্ড ৰাইডাৰ্ছ মিট আৰু আমাৰ কাৰণে খুব হেপী মোমেণ্ট কি আমি গোটেই ভাৰতবৰ্ষত চালে বড়োলেণ্ড ৰাইডাৰ্ছ মিট Now I request our sir to give a short speech. Rider Association, respected guests present here. It's for the first time. I was never earlier know about this association, but yesterday I got a letter that an event has been organized here. At that time I thought that it's that. There is an association like that. So I was eagerly waiting that I will attend tomorrow and I will get to know about what the association is about and what they are doing. In my life I have seen riders passing through the roads, but I never talked with anyone. For the first time I have came here today, I meet everyone, and from our sir I got to know what you all are doing, and it's for me, it's very great to know everything what you all are doing. And also coming here and I present here, I show that it's very big fraternity. It's not a small fraternity. It's a very big fraternity, and all you are doing for a great cause, and it's very great. And I hope this Boroland Association, Rider Association, will grow more and will do good things for the society in future. And also, I will request everyone, one thing from my side, I will request one time, it's a time that its vehicles are growing more and more day by day. And we have seen many road accidents. It's increasing day by day and fatality is increasing day by day. So I will just request my riders that you all are the good source to create awareness among the people. Yes or no? Am I right or not? Yes, sir. You people are following you. If you say because you go many places, you talk with many places, meet with many persons, then you are the good source for the awareness about the road safety. So I hope that our association, Rider Association, will take this type of initiative in future to aware people about the road safety, because you all are very much aware about this. So it's time to aware all our society about the road safety. So it's a request from my side. I hope everyone will decide or everyone will think about this. So today it's pleasure for me to be present here to meet all the riders of the Boroland. Hope your association grow more and events you organize more. And I am thankful for being present here. I hope this event become very successful in future. That's all. Thank you. Thank you very much. আপোনালোকে আমাক মাতিলে তাৰ বাবে ধন্যবাদ। অ'কে চ' যেনেকৈ অচি ছাৰে ক'লে তেনেকৈ ময়ো তেনেকৈ গম পোৱা নাছিলোঁ, কালিহে সন্ধিয়া গম পালোঁ। আৰু তাৰপিছত আমি ডিচাইড কৰিলোঁ যে আমি ডিউটি কৰাৰ পিছত আমি ইয়াতে আহিম, আহি কিনে উপস্থিত হ'ম। আৰু আহি কিনে ভাল লাগিল, আপোনালোকক লগ পালোঁ, আপোনালোকৰ এইমছ এণ্ড অবজেক্টিভছ শুনি বহুত ভাল লাগিল।
তাৰপিছত মই নিজেও এজন ট্ৰেভেল কৰি খুব ভাল পাওঁ হয়তো মই ৰাইডাৰ নহয় তেনেকুৱা মই মষ্টলি ট্ৰেকিং কৰোঁ বা হাইকিং কৰোঁ বেক পেকিং কৰোঁ তেনেকুৱা কৰিছোঁ চ' ইটছ অলৱেজ এ প্লেজাৰ ফৰ মি টু লাইক নিজৰ জেগাৰ পৰা মানুহবিলাকে ওলাই গৈ কিনে ঘূৰি ফুৰি এটা মেছেজ এটা ভাল মেছেজ যেতিয়া দিবলৈ সক্ষম হয় তেতিয়া মানে বহুত ভাল লাগে চ' ইটছ এ ভেৰি গুড ভেৰি নাইচ ইনিচিয়েটিভ and I have always like met people from other places like riders from other places but you guys are like riders from our own places so it's a very pleasureful experience for me thank you so much for inviting the forest department I am honored to be a representative amongst you representing the forest department I wish all the best for your future initiative thank you so much. Recently, not so far, but recently only I've been connected with the people of ABRA, that is All Borderland Riders Association. I did know them from their childhood actually, but since 1 year or so before, I came into contact with them. So, knowing their aims and objectives, I was also very much influenced, and I always thought that the energy of the youth and our latent energies which cannot be expressed, this should be channelized into right and creative directions. So most of the time what our youths are facing the problem is that their latent energy, especially in India and especially in Assam, their latent energy and their creativity is not being used in a right and positive direction most of the times. So we should try to channelize as well as give right direction to the youth energy. So creating awareness amongst the public as well as creating road safety, I think should be the prime objective of this association. So with this short speech, I would like to thank you all and I conclude my speech here. Thank you. प्रग्राम जोबनानै ट्रि प्लेन्टेसन बेहाय दङ ने दानस'लाव थाङोलै পানী দিয়ক দিয়ক অলপ नोंलाय आरो हाग्रानि मानसि दा दंफां सिनायग्राना जों बबे दंफांनि दामा मा दं भेलुआ बेसेबां बेखौ मिथियो नामानो दाम गोनांखार दामफ्रा हागोन 14 बोसोराव फाननो मोनो बेखौहाय महागुनाखौ बर'नि मा होननांगौ जाखो होनला हमना लाथोंसै बिराद गिदिर गुन जाबाय बिदिबाथ' नोङो बे फबनायखौ बेसेबां गथ' फबनांगौ बेखौ मिथिनांगोन ना थद्रायबाय मिथियो गोरोंना रोङा जाखोरा दानफायबायनोल' गोरों नोंबो ITM ग्रुपनि सिपमोन नामा नों आदा मन'सो ITM खौ मिथिना मिथिया इलिगेल टिम्बार मार्चेन्ट होनोलै माबा ओरै अन्थाइ लाना फैलाय गरबासो इयाव साइड साइडआव होनानै दोनो नङा हायाथ' बिनिखौबो सोबाय मयथ' गोमाजोबखो मानसि सौनायाव बिदि जामानोलै मानसि गिदिरखौब्ला फैसा होनानै बायनांगौ ना मा होनो ओमफ्राय एफा गिदिर बाक्सु सौखाबाय दा होनब्ला हाया थोआ जेलार हाखानायसो नामारा देरबा मानायनि माथो मा न'खौ बेखौलाय केमेरा बांसिनाव नायनांगौ लास्ट मोनसे फट' सेसन दंमोन बेबो जाबाय ओमफ्राय दंफां गायनायाबो जाजोब्बाय जों दंफां गायखांजोब्बाय ना बे आं गायनाय आं दांदेफैजोबदों हा नाङाखै आखाइ मोनसेबो ओरैनोल' होननानैल' बे लांगासिनो नामा आंलाय सैमा फिसा नुला लांनोल' लुबैयोरा माब्रै दङ जाग्रा लानायसैलै
हराव आनलिमिटेड दा बिदर ना औ आनलिमिटेड अमा बिदर ना अमा दं मोनायाव इसेल' जागोन इसेल' जागोन ना आद्रासो ओंखाम गानोसै ना हराव आनलिमिटेड जानांगौनि खोथा दङ ना सोंखायोरा खुसि बिसोरो नै बिसोरथ' मिथियामोन दा आं सोङाब्ला आंखौसो मिनिलै आं सोंना मिथिनायखायसो खुसि बिसोरो सिङावदि बेसेबां दुखुमोन सोंनो हाया मानो हाया आं सोङोना मोजां मावना जाहो फंबायफोर दे जायगाया मोजांमोनलै बोथोरावसो फैनांगौमोन दाथ' बोथोर गैलेना पिकनिक बोथोराव मोजांमोन आरो ओमफ्राय नोंसिनि जुम होयै बिसखौ नायनाय नुजोबदों ओमफ्राय नोंनि जाथिया जखानायसो जारैहाय ओरै नायजालेलै मिनिनायलाबो सिगां गोरजिया थाफैग्रानिसो जाजोबनायसो जाथि थ' आं दा जि जायगायाव दंफैयो बे जायगानिफ्रायहाय नोंथांमोन आं मोनसे गुसुं आपडेट हरनि दानि जि 6 BRM बड'लेण्ड राइडार्स मिट जानो गोनां बियो बाक्सायावनो जागोन नोंथांमोना दासिमाव माहाय जागोन जा बेखौ सोरबा सोरबा सोंगासिनो दङ थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट बेनो आं जेराव दं बेहायनो जागोन BRMआ 6 BRM इट्स गोइं टु बि हेपन हियर बेनो नै जायगाया बेहायनो जागोन बिराद मोजां जायगा जायगानि नामाखौ आं खोनाफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम खोनानाय ना ओमफ्राय दासिमबो आं मोजां गोसोआव थायाखै आं मोनसे जायगायाव थांनानै आं जायगाखौ देखायनो थांगासिनो दङ ओमफ्राय सोरबा सोरबा बुंदों माब्ला जागोन होननानैहाय थ' दिस टाइम दानि BRMआ र' बैग्रि थाइसे जागोननि बैग्रि बागानबालाय नै ओरैनोथ' जारौ नुदों जानो हागौ बिनि टेस्टआ मोजां थिगैनो दं आं सानदोंमोन मा माने बे सिख्ला मोजां मोजांफोर महर गोसा गोसाफोर खिन्थु आखला गाज्रि बेबायदि जागोन नामा सानदोंमोन आं साव मोजां नुनाय बेयाव खिन्थु मोजां रियेल टेस्ट दङ दा अक्ट'बराव जानो थांगासिनो दङ इभेन्टआ बे बोसोरावहाय जानुवारियावनो जानो गोनांमोन खिन्थु जों जानुवारियावहाय मान खालामाखिनोब्ला एसे जोंनि बे मागो दमासि दङदि नैबे एकदम नांजाबमा जायो हाखु दाखु सोरनिबा थाखाय बिराद असम्भब सोरहाबा फेमिलि माबा मोनसे प्रग्राम थायो दा बयबोथ' फ्रि नंजोबा मा सोरबा सोरबा माबा मोनसे बेस्थ'आव थायो सोरबा सोरबा मागोनि थाखाय सुथि लायो साख्रि मावग्राफ्रा बिसोरनि थाखायहाय राइड खालामनानै इभेन्ट गानो थाखाय बिराद प्रब्लेम जायो बेखायनो जों एसे सानलायनानैहाय बे बारावहाय अक्ट'बरावसो लागोन होननानैहाय थिग खालामना दोनदों आरो थ' जों डेटखौ दा थिग खालामाखै ओमफ्राय एबारनिखौ हस्ट खालामनो थांगोन कसारि हक्स बाक्सानिनो बियो क्लाबा ओमफ्राय एबारनिया बाक्सायावनो जागोन बिदिब्ला नोंथांमोना नै आं देखायनो थांगासिनो दङ र' बेखौ उल्था नुदों दा हरै थांना देखायगोन आं जायगानि नामखौ दा नोंथांमोना लकेसनखौ नायदो नै आइ लाभ फथा दैलाम पिकनिक स्पट थारमाने बे मोनसे पिकनिक स्पट ओमफ्राय BRMआ एबारनिया बे फथा दैलामावनो जानो थांगासिनो दङ बे फथा दैलामावनो जागोन BRMआ नोंथांमोना थाबैनो अक्ट'बरखौल' नेनानै थादों माने थाबैनो जानानै फैथों आरोखि अक्ट'बरा नोंथांमोना नुगोन BRMनि ब्लग ओमफ्राय माबायदि जागोन जाया नैबेनि आपडेटखौहाय एसे उनाव आं होगोन नोंथांमोनहाय दा बिदिब्ला जोङो दसे नैबेहाय मोनसे जोंनि एन्टारटेनमेन्ट माखासे गेम्स एन्ड स्पर्ट्स दंमोन नालाय दिनैनि प्रग्रामजोंनो लोब्बा लानानैहाय बेखौ जों दा स्टार्ट खालामनो थांगासिनो दं मिउजिकेल चेयार सासे अजासे माने गेलेफैखाया रोंखाया जों अभार स्मार्ट ना लागाव मिउजिक होद' हालेन ओइ थाबायलाय ओरै सोराव ओइ गैया गैया न' डाबल सेट माथो जोंनिसो बोरै बिदि जायो जोंनिसो दाउखेलानि बायदि लाइन लाखादोंमोन जों गैला मोनद'आ ना जुथा लेसखौलाय खाबाय दा आदा सेराव दांबा फाउल DJ Babu.
Birat mo장 strategi. Gambar, pistolnya bacakan. Next to first floor. Isi kombonya, okay, continue. Continue. पहिलावा बिराद बुद्धि बाहायगासिनो खालि दिननानै आदा राननानै लादो आदा राननानै लादो biar aku nama menang biar aku nama menang Gumau. Last surviving referee pura di-share kalam. Ini malah. Kausi randa kan? Ayo, kita nggak pura full speed karena kok. Tira mai dah. Jin bai ada. Kalau kita buhay, nela tangai besar di sana, iPhone ini plan kelam video nama, deragun nane. Bikin kebelang besar korong besar. Sana lah punya kedang besar. Bapa
नुनायावथ' बे थांनाय 2 सप्तायाव प्रेक्टिस खालामनानै फैनाय बायदि नुदों प्रेक्टिस गैया एसे माने माबा गेजेर गेजेर सिटबो खामाखौ जायो खिन्थाबाय आरो कंग्रेचुलेसन्स वन बिग राउन्ड अफ applause for Mr. Pilau नेक्स्ट गेम मा दंबावो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोसे बेयाव नुजाफैनो हानाय मोनफ्रोमबो क्लाबनि चिफ आरो मेम्बारनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो जोंहा नै दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय जों जायखौ थिनदोंमोन बिथांमोनहा मोजाङै मोजां दैदेनलांनो हानायनि थाखाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बिदनावल' एसे गोबाङालै दालिफ्रा एसे एसे लाबो जेबो ना हा नाङा गेजेरावल' होदो दालिफ्रा एसे एसे लाबो जायो लाब्राफ्रा एसे एसे लाबो जायो बिदनावल' फुरा हो बैखौ नांला नांला बैखौ फेथेनानै ओरै हायख्लायना होब्लाबो मोजां मोनगोन आं आरोखि नङा नङा ओरैसोनो नङा ओरैसोनो ओरैसोनो नङा गोसोआवलाय हरला हांगौ सानखादों ओरैसो बुंफ्लांदों बांद्राय नाङा नों दनै अके थेंक इउ दे गोथाव जादों बरिया जादों भाई बिदना ओइ निमकथ' माथा लायो दे अलप दुरल' बेसरा आं लाखाखैमोन ओमफ्राय डायलगा जेसेनो होयो एसेबां लावबाय थायो ओंखायनो जों बिदाय लानायसो थांनायसै जायखिजाया जोंहा हस्ट क्लाबनि गासिबो मेम्बार्स एसे बारा बुंजानो लुबैयो नालाय एसे बारा बुंजानो लुबैयो गोबां खस्थ' खालामनानै जाहोबाय ओइ लानायनि खोथाखौ दान दे आंनि हाबा मोनजानाय खिन्थु हाबालाय भिडिअ लानो फिल्टार आनकाट नामा जोंनिया मा जाबाय नै गोरजिया थाफैनानै सिमा माबा हाजो नुनाय माने गावनिसो जाजोबसिन ओरै हाजो नुलाबायदों मोननै मोनथाम गावनि हाजोनो गंगार हाजो खिथानो देखायबाय आजिखालि साख्रियाबो ट्रेन्सफार जाखाया सोलायना फैयोबा फै जुदि सोलायना फैग्रा गैयाब्ला बेथ' थाहैनांखागोन अब्ला जों बेखौ दोनलांनांगोन मालाबा फंनै बारा बुङो बेबो बोराय मानसि अब्ला जों बेखौ दोनलांनायाव ज' थांगोन ना थांगोन दा बिदि जाले मानसिखौ जाजोब्बाय हाजो मोननायखायसो थाफैखादों जोंखौ बिजामादै नांगौला हाजो हगारना हो नङाला मोननाय नङा बेनो जथेस्थ' दा हाजो नांगोन हानि हाजोआनो आंनि गोजा नालाय बे भुटान हाजो नांहैखाबाय दा एकदम भुटान हाजो नांजोबबाय बियो आंनि गोजा होमब्ला बिदाय लाबाय दे बेदरनाबो जोबनायाव फैबाय ओमफ्राय सोरबाफोर माबा जोंनिया माबाफोरा हस्ट क्लाबनि मेम्बार्सफ्रा मोनजायाखै मा लाइकदों लाइक शेयार साबसक्राइब बुंदो बा दे बयबो देले बुंदो आं बावो बेखौहाय ओंखायनो जाया होनदां 1 2 3 दे लाइक शेयार